ओइ Mendela सा लोंफै सा आंथ' सा लोंनो गारबायमोनलै चेयारमेन बाबुनाव उरजानोसैलै नामा होद जेरावखि थायो बेयावथ' उरजायखानांगोन ना सा लोंदोब्रा ओइ सालाबो आंथ' सा लोंगारबायमोनलै दे नोंसोर लोंनो होबाय जेला एसे लोंसै बहाथो सा लोंब्रा नोंलाय चेयारमेन बाबुनाव बेलाथि जौ मोनलोंबाय थायोना करेक्ट जादों आसलते जोंनि चेयारमेन बायदि मोजां मानसि गैया सार बायदि जायोब्लाथ' ओनसोला माब्लाबानो जौगासिगौ बिनि गोसो बिनि गोरबो गाइखेर बायदि गुफुर साफा हाब एसेबां गाज्रि मानसिखौ मा एसेबां बाखनायबाय थाखोब्रा हाबाब गाज्रि माखौ बुङोब्रा गाज्रिया माखौ बुङो गारि बायनायखाय गेदेर गोलाव न' लुनायखाय लाइनाथ' बिदि थांदो नोंसोर बिर'धि जाबाय थाबालाय बहा मा मोननोब्रा लोगो जानांगोन गोरोबनो फैनांगोन फैदोब्रा लाजिदाङा गोरोबफै मोजाङै रायलायफै होद मा बाथ्रा बुंदोंलै नोङो माथो गाज्रि बुंखोब्रा आंलाय कुछ दे कुछले इंराजियाव बेखौनो गिभ एन्ड टेकेन मा गिभ एन्ड टेकेन बेलाय जाम्बा गिभ एन्ड टेक होद बुरबक आं इन्डियान इंलिस बुङाखै इंलेन्डनिसो बुंदां इंलेन्डनि साला मेट्रिकखौ सावरियाव पास खालामनायखौसो एसेबां दुगा बेसेबां इंराजि रोंगौ नोंलाय हा बेसेबां इंराजि रोंगौ आच्छा इंराजियाव बुंग्रायखौ मा बुङो बुंग्रायखौ मा बुङो दे मा बुङो स्लट XWX माने गुंग्राय नोंखौ हांग्रा चेयारमेना फोरोंदों सारनि मुंखौ मा गले गले खारबाय दंलै इसेबो रिसिपेक्ट होननायानो गैया होद जाम्बा मा रिसपेक्ट बेलाय आइ हे आंखौसो जाम्बा बुंबावबाय एसेबां गोरों नों ATM माने मा होननाय जायो हा ATM माने मा होननाय जायो मा जानो ATM नालाय ATM मासो जाम्बालै नोंसोरो ATM माने येल'बानो थाखा मोननाय एयावनो येल'नाय टियावनो थाखा एमावनो मोननाय माने येल'बानो थाखा मोननाय जाम्बालै नोंसोर मानसिफ्रा आच्छा नोंसोर दे सारखौ एसेबां गाज्रि मोनो गाज्रि बुंबाय थायो बै दे नोंसोरनि लामाथिं अन्थाइ गोलैदों कालभार होदों सोर होदों चेयारमेन सारा होआखैबा सोर होनाय हा होद जाम्बा बेफोर ओरैनो जाखानांगौ जाखानांगौ नोंमा नोंफा जाहाबा जायाबा नों जाखागौमोन होदोलै बेखौ माथो नायबाय थादों होनोसै नामा लाजिबाय हाबदोंना दासो मा लाजिनो Mendela चेयारमेननिफ्राय न' मोननायखाय दुगाथार नामालाय राखेब साहा दखानि दिनैसो गरम ना नोङो साला दिनैसो गरम hey नोंनि दखानाव साला सेंग्राफ्राल' मानो जानाव फैबाय थायोलै माब्लाबा हिनजावखौ नोजोर होदो ना हिनजावनाव मा महिनि होना दोनदों नों हा दाख्लिबो माथो नन्द'जों नांलामाव थांदोंलै नोंनि हिनजावालाय हाजिरा पारानि नन्द'जों फुलेनजोंबो दाख्लि माथो साहा लोंलायबाय थादोंलै बाहाय माब्लाबा लाना खारजागोन दाख्लि रटिला साला एक्सिडेन्ट जाबाय हिनजाव गाबगासिनो साला लांजागोन नों माब्लाबा लांजागोन सालानो आंसो दुगा बुंदों ना दिनै लांजागोन हिनजावा नोंनिया